आरोबाव थांनानै थानो थाखाय गथायनानै थांनानै थानायनि मोनसे दिन बियो। खिन्थु दिनै नुनो मोनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बे एखे दिनाव इसोरखौ दुखु होनायखौ, जाय इसोरा गोथाङै लाखिदों बेखौ गोसोखांनायानो गैया। बेखौसो गोसोखांनांगौमोन, बेखौसो धन्यबाद होनांगौमोन, नाथाय गैया। सोरबा सोरबा बार्थडे पार्टि होनानै लोगोफोर सानै साथाम लादों, जेराव पास्टर फैनांगौमोन आर'ज खालामनो, इसोरखौ धन्यबाद होनो। पास्टरबो नाङा, गिर्जानि दैदेनगिरिबो नाङा, बिसोरनो लोगोफोर नांगौ। थांबाय बबेबा रेस्टुरेन्टआव, गंनै गंथाम बथलफोरबो दंलायलायो। बिनि उनावहाय आं उन्दैयाव नुदोंमोन, जोंजों समान समान जेब्ला देरदोंमोन, माखासे जोंनि लोगोफ्रा दुस्थु मावोमोन। अब्लाबो बिसोरो दुस्थु मावदोंब्लाबो हाखोमा दोनखोमामोन आरो। सोरबा जायोब्ला सिरि सिरि जाखोमायो, सोरबा लोङोब्ला सिरि सिरि रावबो गुबुना मोनथिया। दिनैनि जेनेरेसनखौ नाय नोङो, एसेबां गिथावना। जि गाज्रि मावब्लाबो, जि दुस्थु मावब्लाबो बेखौ अपेनहै, खुलाहै मावनोबो गिया, मावनोबो लाजिया। बार्थडे पार्टियाव गंनै गंथाम बथल दंलायो, बेखौ लानानै सेलफि मारिनानै होदों। बयबो नुदों, बिमा बिफा, बिदा बिफा, पास्टर नुदों, आइजो दैदेनगिरिफोर नुदों। वाव, बिनिया बार्थडे पार्टिया। सोरनाबा आरो रेस्टुरेन्टआव नङाबो हाग्रा बारियाव अन्थाइयाव सेलफि लादों। सोरनाबा आरो बे एखे दिनाव सोरबा बयफ्रेन्डजों बहाबा बबेबा रुमाव, सोरबा गावनि गार्लफ्रेन्डजों बबेबा रुमाव। इसोरनि इच्छाया मा, बेखौ नागिरनानै थांनानै थागोन ना नोंनि इच्छाखौ मावफुङै बे इसोरखौ बेजार होनानै, दुखु होनानै थांनानै थागोन? माखौ खालामगोन? हायो ना हाया? मोना मोनो? मोनोथ'। खालाम। खिन्थु जोबनायाव इसोरनि जि मोजांथार साननाय, हास्थायनाय बेयाव थायाब्ला सोर दुखु मोनगोन? इसोरा बेफोरखौ मानो खालामनाङा होननानै बुंदों? गावनि माबा मोनसे मोजांनि थाखाय? लोंनाङा होननानै बुंदों। नों लोङाबा इसोरा माबा मोनसे मोजां जागोन नामा? ड्राग्स लानाङा होननानै बुंदों। नों ड्राग्स लायाबा इसोरा माबा मोनसे मोजां जागोन नामा? नङा। इसोरनि बुंनाय मोनफ्रोमबो नोंखौ अननायनि थाखाय। ड्राग्स लायोबा मा जागोन बे मिथिगौ जे इसोरा, नोंहा मा जागोन बेखौ मिथिगौ जे इसोरा। दाख्लै थांनाय बै समबार, नैबे समबार नङा, बे सप्तानि समबार नङा, बै सप्तानि समबार मोनाबिलिनिफ्राय बुधबार मोनाबिलिसिम आङो ओरै माबायावहाय दंमोन, सामुकतला। बे जाबाय वेस्ट बेंगलावहाय। प्रेसबिटेरियानफोरनि इयुथफोरनि कनफारेन्स दंमोन, बेयाव आं दंमोन। आरो मोनसे न'खराव आंखौ धोनि मानि मोनसे मोजां न'आव आंखौ दोनदों। आरो जेब्ला न'नि बिगोमाजों रायज्लायबाय जिरायनानै, न'नि बिगोमाया आंखौ गावनि बिब' जानायनि फिसाज्लानि थाखाय आर'ज खालामनो खावलायदों। गावनि बिब'नि फिसाज्ला, बिबागिन, बेनि थाखाय आर'ज खालामनो। मा जाखो? सेंग्रा, अनथावथाव सेंग्रा देरफुनाय। ड्राग्स लानाया 13 बोसोर जाबाय। फरायनाय गैला, मोजां जानाय गैला, मोजां उन्दुनाय गैला। ड्राग्सजों 13 बोसोर। बियो बिनि चइस। ड्राग्स लानो सायख'नाया। इसोरालाय बुंदोंमोन, आं नोंखौ अनो, नों ड्राग्स लानो नाङा। नों ड्राग्स लायोबा आंहा माबा मोनसे जागोन बे नङा, नोंहा मा जागोन बेखौ साननो इसोरा साननो हानाय केपासिटिखौ बे सेंग्रानो होदोंमोन। नाथाय इसोरनि हास्थायनायनि बेरेखा, गावनि हास्थायनायखौ सिगां खालामनानै, इसोरनि लुबैनायखौ नेग्लेक्ट खालामनानै, गावनि लुबैनायखौ सिगां खालामनानै बे सेंग्राया मा खालामखो? ड्राग्स लानो बेयो जागायजेनबाय। आर'ज खालामबाय बे सेंग्रानि थाखाय। खारन बे सेंग्राया दिनै न'आव गैया, खर' थिग गैला, ओंखारलांबाय। 7 मास जाबायनो। दा बिमाया मोनथिया। नखानायै बिमाया आंखौ लोगो हमफैदों। बिमाया हामख्रंजोब्बाय, खारन फिसाज्लाया न'निफ्राय ओंखारलांनाया 7 मास जाबाय। गोथाङै दं ना थैखो बिमाया मोनथिया। बेबायदि अबस्थायाव सोर बिमाया मोजाङै जानो हानो? मोनथिया। माबा मोनसे रोखा जास्रानाय होनब्ला क्लियार जागौमोन, रोखा जागौमोन। थैबाय ना होनबा थैबाय, जोब्बाय। माबा मोनसे बिनिफ्राय रिकभार जानो
हागौमोन दा दिनै बिमाया मोनथिया थैखो ना गोथाङैनो दङ सानफ्रोमबो फैफिनगोनदां मोनसे आसाजों दङ उन्दुनो हायाखै बेबा मा जादों बहा दङ ड्राग्सआ मा मोजां खालामखो ड्राग्स लायोबा इन्जय खालामनो हायो गान्जाफोर सोबोब्ला इन्जय खालामनो हायो होनना बुङो दा जों नुखाबाय बियो सोरनो माबायदि रोखोमनि जिबन होदों संसारनिफोरा खालामदों होननानै जों खालामगोन नामा जों आरो संसारनि मानसिफोरनि गेजेराव मा फाराग दङ जों मोनथिया नामा जोंनो जे ख्रिस्ट'आ गोदान मोनसे जिबन होबाय जिबननि गोदान मोनसे लामा होबाय बेखौ जों मोनथिया नामा जोंहा जे गोदान मोनसे आइडेन्टिटि दङसै जों इसोरनि फिसाफोर जों स्रांनि फिसाफोर जोंहा जे मोनसे ख्रिस्ट'नियाव गोदान मोनसे सिनायथि गोदान मोनसे जे आइडेन्टिटि जोंहा दंसै जों बेखौ बे आइडेन्टिटिखौ लाखिनानै जोंहा थांना थानांगौ गैया नामा मा जाखो बे गथ'आ सानाखैमोन बियो माब्लाबा गावनि बे रोखोमनि रंजानाया गावखौ जे इसिबां बेबायदियाव लांगोन फरायनो हायै खालामगोन खर' गाज्रि खालामगोन सानाखैमोन बियो ओरै कयला मयलायाव दंमोन आं बोसोरसेनि सिगाङावहाय कयला मयला आरो बेबायदिनो जिरायनाय समाव मोनसे न'खराव लांदों धोनि न'खर बहुद धोनि न'खर बिफाहा गेदेर मोनसे बिजनेस दङ गेसनि गय बारि बागान गेदेर दङ गय बारि बागान सासेल' फिसाज्लामोन बिमाया जेब्ला जिरायदों आंजों रायज्लायनो खोन्थादों न'खरनि मानसिफोरनि सोमोन्दै बियो फिसाजो गिदिर बियो फिसाजो उन्दै सासे फिसाज्ला दङमोन होनना बुंदों बेनि उनाव बुंदों दङमोन माने आंनिफ्राय प्रश्न अट'मेटिकेलि बे जागोन मा जाखो आरो बुंबाय ड्राग्स लाबाय बेखौ बासायनो बहुद बेबस्था खालामदोंमोन आनखि बाइबेल कलेजाव हरदोंमोन बोसोरसे थाबाय जेने थेने न'आव फैबाय न'आव फैनानै बियो बावगारनो हाया ड्राग्सनिफ्राय बारग'नो बासायजानो थाखाय बहुत खम मानसिफोरा हायो बहुत खम जायफोरा स्ट्रं मोनसे डिटारमिनेसन दङ आरो इसोरनि हेफाजाब जायफोरा लायो बिसोर हायो बियो बाइबेल कलेजाव बोसोरसे थानानै जेब्ला सामार भेकेसनाव बियो फैबाय सानसेखालि गावनि काजिन जानायजों बियो बाहेराव ओंखारलांनानै बियो ड्राग्स लानानै फैबाय आरो हराव थुनानै बियो टेबोलावनो उन्दुलांबाय फुङाव फोजादों बिमा फोजादों बिफा फोजादों बिब'आ फोजादों बिब'खौ फुङावनो बहाबा दोनलांनांगौ माथो होआखिसै फोजायो सिखारा माथो होआ उनाव दरजाखौ खेवनानै नायब्ला गाव जि टेबोलाव दंमोन बे टेबोलावनो गोरा जानानै थैनानै थाबाय जायहा मोजां मोनसे आसा दंमोन जिबनाव गाबोन बे बिफानि धोन सम्पति बिफानि बेपार बिजनेस बिनिनो जागौमोन बे गासैखौबो लानानै मोजां मोनसे न'खर हाबा जानानै मोजां सासे हिनजावजों हाबा जानानै गथ' गथाय खांनानै बिसोरखौ मोजां मानसि बनायनो फेदेरनो फोलावनो जायहा बहुतखिनि मोजां मोनसे माबा दंमोन उननि आसा दंमोन बिनि गोरोन्थि रोखोमै रंजानाया इसोरा जेबो लकसन जायाखै इसोरा नोंखौ लानाङा होननानै बुंदों लोंनाङा होननानै बुंदों सोबनाङा होनना बुंदों जास्ट नोंहा मोजां जायो बिनि थाखायल'सो नों सोबाबा जे इसोरासो माबा मोनसेसो जे लाब जागोन मुलाम्फा जागोन बे रोखोमनि नङा इसोरनि बाथ्रा बायदि जेब्ला आं सोलिनो हागोन इसोरहा नङा आंहा मोजां दङ आंहा बेखौ जों दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिनांगौ माबा इसोरखौ मानियोब्ला इसोरासो माबा मोनसे मुलाम्फा जासोगोन बायदि जोङो सानफ्लाङो बिब्दि नङाथ' बिनि बाथ्राखौ बिनि बोसोनखौ मानिनो हानायाव नोंहा मोजां जिबन दङ नोंहा गोजोन सान्थि जिबन दङ नोंहा जाफुंसारनाय दङ नोंहा देरहासारनाय दङ इसोरनि बोसोनाव थाबायनायाव सस्मिताया मोजाङै रोजाबदों ने मेथाइ नोंनि बोसोनाव आंनो थाबायनो बोलो हो होननानै आं मेथाइफोरखौ मोजाङै रोंजोबा
नोंनि बोसोनाव नोंनि लामायाव आंनो थाबायनो बोलो हो होननानै मेथाइ सुजुगिरिफ्राथ' मेथाइफोरखौ ओरैनो सुजुआ बेनि बोसोनखौ मानिनानै थाबायनायाव मा दङ बिनि दिन्थिनाय लामायाव थाबायनायाव मा दङ बेखौ बे मेथाइनि गेजेरजों बिथांमोना फोरमायनो नागिरदों मेथाइनि गेजेरजों जोंखौ बुजिहोनो नागिरदों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर मोनो मोना हायो हाया बे नङा नाथाय इसोरनि हास्थायनाया मा बेखौ सिगां खालामनानै जों मोननो हायो जिसुखौ ना गेटसेमानि बारियावहाय गाव गावखौ क्रुसाव बुथारजानो गथायना होनायनि सिगां गिनाय मोनदोंमोन जिसुआ खारन गाव मा रोखोमै थैनांगोन गाव क्रुसाव मा रोखोमै इनाय अयथासार खालामजागोन बेखौ बियो नुखाजोबदोंमोन जाय जिसुआ पितरखौ बुंदों नों आंखौ खनथाम थगायगोन खयथायाव थगायगोन दाउला गेसेरनायनि सिगां थगायगोन पितरा खयबार थगायगोन खयथायाव थगायगोन एक्जेक्टलि जाय जिसुआ मोनथिखागौ बियो मोनथियामोन जानो गावखौ बेसेबां गिदिर गिदिर गजालजों दोनाय जागोन गावखौ बेसेबां बुग्लिनाय जागोन बेखौ मोनथियामोन बे जिसुआ जायहा पितरखौ बुंनो हायो खनथाम होननानै गावखौ बेसेबां बुग्लिगोन गावखौ बेसेबां गिदिर गिदिर गजालजों दोनाय जागोन खय मिनिट बेखौ बेबायदि बुग्लिगोन मिन्थियामोन जिसुआ मोनथिजोबगौमोन बिनिखाय बियो बुंदोंमोन इसोरखौ इसोर बिफा इसोरखौ बुंदोंमोन आफा हायोब्ला नोङो बेखौ आंनिफ्राय गोजान खालामदो बे जाबाय जिसुनि लुबैनाय जिसुआ बेखौ लुबैदोंमोन हायोब्ला गुबुन उपाय दङब्ला मानसिखौ बासायनायनि बे सैनांनायनि जि खुरै बे खुरैखौ नों आंनिफ्राय गोजान खालामदो नाथाय बिनि उनाव मा बुंनाय जिसुआ बिनि उनाव गोनांथार मोनसे खौरां बुंदों नाथाय आंनि इच्छा बायदि नङा नोंनि इच्छा बायदि जाथों let thy will be done नोंनि इच्छाखौ मावफुंनाय जाथों आंलाय बेखौ लुबैदों नाथाय आंनि बायदि दा जाथों नोंनि बायदि दा जाथों नोंनि हास्थायनाय बायदि जाथों बेखौ बुंनायमोन जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जुदि इसोरनि हास्थायनायखौ सिगां खालामनानै जों जुदि थांनानै थायोब्ला इसोरा मा लुबैयो इसोरा मा हास्थायो बेखौ सिगां खालामनानै जोंनिखौ जोङो नाथ्रोदनो हायोब्ला जोंनिखौ जोङो दोननो हायोब्ला जोंहा मोजां दङ जायफ्रा गावनिखौ सिगां खालामदों संसारनिखौ नुनानै संसारनि बायदि जानो संसारनि लुबैनाय हास्थायनायखौ मावफुंनो सुफुंनो थाखाय थांनानै थादों बिसोरखौ संसारा दुखु होदों मानोना बाइबेला ओरैना बुंदों जि बाइबेल सिरिखौ जों फरायदों नाय नोंसोरो संसारखौ एबा संसारनि मुङा मोनसेखौबो अननो नाङा सोरबाया संसारखौ अनोब्ला बियो बिफाखौ अना मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय मेगननि लुबैनाय आरो संसारनिखौ लानानै गोग्गा जानाय बे गासैबो बिफानिफ्राय नङा माया बिफानिफ्राय नङानो बे मोनसेबो इसोरनिफ्राय नङा माया मोदोमनि लुबैनाय मेगननि लुबैनाय दुगा जानाय बेफोरो इसोरनिफ्राय नङा बे गासैबो मानिफ्रायसो फैयोनो संसारनिफ्रायसो फैयो बे संसार खोनासं बे संसार आरो मानसिनि लुबैनाय संसारनि गासैबो मुवाफ्रा जोबलाङो नाथाय जायहा इसोरनि गोसो बायदि मावो बियो अरायबो थायो बे गासैबो टेम्परारि बे गासैबो टेम्परारि लुक 12 अध्यायाव जों फोजोबनायथिं फैनो दसे सम लुक 12 अध्यायावहाय जों सासे मानसिनि बाथ्रा मोननो हायो जिसुआ बे बाथ्राखौ नैबे खोथाखौ बुंनो थाखाय फोरोंनायमोन सासे आबादारिया गावनि फोथाराव गोबांथार आबाद बियो मोननो हाबाय बे मा सानखोनो इसेबांखिनि आबाद बे बोसोराव आं मोनबाय दालाय आं मा खालामबावगोन आंनि फिसा फिसा बाख्रियावथ' बेफोरखौ दोननो आंहा जायगा जानाय नङा जायगाया थोजासे जानाय नङा बेनिखायनो आं मा खालामगोन आइडिया आङो बे फिसा फिसा बाख्रिखौ सिफायनोसै गिदिर बाख्रि लुनोसै बेनि उनाव मा बुंखोनो बियो गिदिर बाख्रिखौ लुनायनि उनाव बे गासै गोबांथार आबादखौ बियो बुथुमबाय आरो बुथुमनायनि उनाव मा बुंनाय आंनि जिउ आरो जेबो टेनसन गैलिया आरो जेबो सिन्था खालामनो गोनां गैलिया नोङो जादोल' लोंदोल' रंजाबायल' थादो नोङो आं नोंनि थाखाय जेसां जि नांगौ बुथुमजोबखाबाय
इसोरा मा बुंखोनो बे हरावनो हे मूर्ख हे अ फुल इंराजियावब्ला बर'आव अ साननो रोङै होननानै दानस्लायदों ए मूर्ख जाम्बा बर' दानस्लायदों अ जाम्बा आसलमथे जाम्बा नङा साननो रोङै मूर्ख फुल FOOL फुल मूर्ख जाया साननो रोङा बेनि खोथा ओइ मूर्ख नोंनि जिबनखौ दा मोनावनो इसोरा लाङोब्ला बे गासैबो सोरनि जागोन सेंग्रा सिख्लाफोर ख्रिस्ट'खौ फोथायग्रा फोथायारिफोर संसारजों एटाच जानानै संसारनिखौ प्रायरिटी होनानै बेयावनो अरायबो थांना थागोन बायदि मोनफ्लांदोंब्ला बेखौनो जायै जायै बेखौनो लोङै लोङै बेखौनो मावै मावै नों अराय गोथाङै थानानै बेफोरखौ रंजाफ्लायनो मोनफ्लायबाय थागोन होननानै सानफ्लांदोंब्ला इसोरा बेयाव गोसोखांहोदों जिसिबां दंब्लाबो बेखौ रंजानोबोथ' नों गोथाङै थाबाय थानो हानांगोन ना नोंनि थांनानै थागोन आरो थांनानै थायैखौ सोर थिग खालामगोन इसोरासो थिग खालामगोन बेवहाय बुहुमनि बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ मावनानै बेफोरबायदि गाज्रि जानाय लोंनायखौ जायै लोङै रंजाबाय थानो जोङो बुहुमाव थाबाय थानो मोना जोंनि जिबना एसेबां इन्डिपेन्डेन्ट नङा जों सानो माब्लाबा आं इन्डिपेन्डेन्ट आं उदां आंनि गोसो बायदि आं थांनानै थागोन आंनि लुबैनाय बायदि आं मावगोन जों उदां जोंखौ रावबो जेबो बुंनो नाङा जोंनि आखल आखुखौ रावबो आसिथुनो नाङा जों रावनिबो जायाखै जों उदां जोंनि जि मेन्टेलिटि जोंनि जि साननाय बे साननाया नैबे रोखोमनि आं गावनिसो जादोंब्ला लोंदोंब्ला गावनिसो लोंदों बेफोरखौ खालामदोंब्ला गावनिजोंसो खालामदों रावहाबो बेयाव जेबो बुंनांगौ गैया बे रोखोमनि जोंनि साननायफोरा गावखौनो इसिबां उदां होननानै जोङो सानफ्लांदों नाथाय जोंनि जे थांना थानाय बे थांना थानायखौसो जे इसोरासो थिग खालामो माब्लाबा बे बाथ्राखौ जों बावगारो नैबे मानसिया बावगारनायमोन बेनिखायनो मूर्ख होनना बुंदों बेखौ बेनिखायनो साननो रोङै होननानै बुंदों नोंनि थांना थानायानो जे इसोरनिफ्रायसो जायो नों थांना थागोन आरो थांना थाया बेखौ इसोरासो जे थिग खालामो बेनिखायनो बेखौबो साननो रोङै मानसिखौ मा होनना बुंदों मूर्ख होननानै बुंदों जायहा संसारनिखौ अननानै थांनानै थानाय संसारनिखौ सिगां खालामनानै थांना थानाय इसोरखौ बावगारनानै थांना थानाय इसोरनि इच्छाखौ इसोरनि हास्थायनायखौ बावगारनानै थांनानै थानाय जोङो गोदान जानांगौब्ला जोङो संसारनिफ्राय थख' जानांगोन जोंनि साननायफोरा गोग्गो जानांगौब्ला संसारनिफ्राय जोङो थख' जानांगोन जेब्ला जोङो संसारनिफ्राय थख' जानो हानाय नङा जोंनो ख्रिस्ट'आ जि गोदान मोनसे जिबन बे जिबनखौ जोङो थांनानै थानो जों हानाय नङा बेनिखायनो अनजाग्रा फोथायारि साफ्रोम नोंथांमोन जों इसोरनि बाथ्राखौ जों गोसो होनो इसोरनि हास्थायनायखौ जोङो सिगां खालामनो जों प्रायरिटी जों होनो अब्लाना जोंहा मोजां जागोन गावहा मोजां जागोन जोंनि मोजां जागोन नाथाय इसोरनि हास्थायनायखौ नागारनानै गावनि हास्थायनायखौ सिगां खालामनानै जुदि जों थांनानै थायोब्ला बे गासैबो टेम्परारि बे गासैबो जोबगोन बेफोरजों लोगोसे नों जोबगोन बेनि उनाव इसोरनि सिगाङाव नों एकाउन्टेबल इसोरनि सिगाङाव नोंहा हिसाब होनांगौ थागोन इसोरनि सिगाङाव नोंहा बिसार थागोन बेनिखायनो संसाराव गोथाङै थानाय समावहाय जुदि संसारावनो दङब्लाबो बे संसारनिफ्राय थख' जानानै गोग्गो मोजां मोनसे जिबन ख्रिस्ट'आ जोंखौ थांना थानो बिनि जे हास्थायनाय इसोरखौ हुनथुस्थ' खालामनानै थांना थानो बिनि जे हास्थायनाय